lagu sini siap sak orang area ni. Sini MLA Sri Pathan Jamatia Monogo sini JCT JCY ini solve Roy Mono felicitate Bayan Bangai Hambai Maro O Sanja Naithokma Zorao Sini 7th Annual Conference Jamatia Catholic of Tripura Te Jamatia Catholic Youth of Tripura by Zualizak Salthamni Bisi Kok Malai Pandao Sini Bisingo Paisok Phaikha Asuk Zora Kesep ni Bisingo Tripura ni Ungui Sini Borom Gunang TTAADC ni CEM Honorable Sri Purna Chandra Jamatia Bono Balaikhe Sini Torop Theke Kotor Khlai Sing Bono Lamjak Sogo Padi Boni Bagai Sing Joto Pal Khya Phakhro Lainai Kaibo Lamjak Sogu Sini Bisingo Sok Phaijak Sini MLA 41 constituency ni Ompi Nogor ni MLA Engui Borom Gunang Honorable Sri Pathan Lal Jamatia Bobo Sini O Zorano Sengje Koimano Bo Khabai Khubai Yasagui Sengno Borom Rogui Sini O Catholic Jamatia Catholic of Tripura ni Kobok Mungno Yasagui O Zorano Na Phaimani Bagui Belai Belai ke Hambai Maro Belai kena Khatong Thogo Haisi Sagathang Kanke It's my great pleasure to be honored by JCT Jamatia Catholic of Tripura Terasika JCYT Borok by Asuk Nati Thokke Khakwar by Lam Sokjang Mani Bagui Ani Khak Belai Kena to Tong Sokjak Boni Yagulo Tini 7th Annual Conference Sini Tuidu Singlang Kamiko Songsajaka All Tripura Jamatia the community Tongnai Boron Bisingo the Catholic Christian Klainai Borok no Thansa ke Chapmani Bangui Bus Kangon Aita Thokke Lama Furumani Bangui O committee ni Zara Bar Zamanjak Batai Dul Tongnai Borok no Pipe Hambai Tei Hambai Mai Sini Bisingo Phaisok Phaijak Sini TTADC Hafangni Honorable CEM Borom Gunang Sini Purna Chandra Jamatia Sarnobo Hambai Tei Hambai Yafanai Angoro Borom is a designation of Asuk Sagi Maya Nakarja Baidi Haifan or Zagang Siniman Bishingo Mutamutine or Zaga Sinizak Borogmang Malay Peka Haisi Sinizak Bishingo Tongoro Chini Anikamuina Joto Shinabono Pomon Jomatia Bonobo Pipe Hambai Boni Gana Asok Togo Tashingo Kok Saitanai Angkumui Kumuhiani Kumui Bayari Agni Simi College of Life on the Simi Kumui Hiri Pemani Borom Gunang Amor Prem Jomatia Bonobo Pipe Hambai Te Bono Karibu Senior School in founder Huimaga Price Homin Boba Agni Simi Laimani Halok Balai Kudu Chini Dada Joseph Jomatia Bonobo Pipe Hambai Bono Karibu Kabang Senior officers of Tongo Kabangma office no Naikole Bar Zamajak Chini Jamatia was on a Kung Surunai
अमाहाय गोबां मा पदाधिकारी बरक रहर तंबाय बरक न वाइ सेबां एक साथे आं बरक न लाइट थांजाक फानो आरो तिनि समा फाइमाबा हेपि क्रिसमास ते हेपि निउ इयार पाइ थांजाक फानो बिसि गतालनि इंराजि बिसि गतालनि 2024 बिसिनि खाकसां मानसि बाया फागै कक तो आसु सागा रंजाया अमाहाय ताइ सानाय ख्रिस्टियाननि प्रग्राम आं खूब सुजुग मामानि बेलायखौनो कम न हायसि हायफानानि बुखावो आगेनि सिमिर काइसा मुसुमानि तंगो ओ सिरि आखु बुखुक जारा ख्रिस्टियान बसुनि तंनाय रक बेलायखौनो चापजाक बरन बिसिंगो हिंग्रा बुबार बुफांसानि क्लाइफ्रो हिंग्रा जेमन सारजाक हाय बरन बिसिंगो हिंग्रा बुबार न जों काइसा सुजाक हायखे आं नुगो काइसा माला बिसिंगो सुजाक के बेलाय नायथाव देबा अम हायखौनो बुथुके आं नुगै आनि बेलायखौनो खाकसामा मागा हायसि आंबो सालसामा सोलोंनानै बेलाय मुसुगो हायसि आं कक सामोनि बुतंगानि दै थाबैनि बर' रक स्पेशली दै आनि गोमै अमर प्रेमाय वाइसि समाज सालायगो निरंनि लगेगो वाइसि आं फाइ मुसुगो हेमा मासा खो फाइसिरि तिरिनो हेबो आना बेलाय रिक्वेस्ट खायगो आनि खानि मुसुमानि ककसि हायसि कारण जे जागा बर' रक थांगै शान्ति मागो जे जागा बर' रक थांगै बरकनि मुसुगमानि बरकनि जे खाकामानि खायगै मागो अ जागानो बरक याफैबाबो दिनै आं रया हिनावगा आसक दंफानो सालसा याक सदमै आनो बथ' मोनाय आं खाखायगानि पयतो जावगो हायनि बागैनो बेलायखोनो चिनि जे ख्रिस्टियान कमिउनिटी जारा खाय दंनाय बरकनि बिसिं आं साबजाक मानि मोनुगु बरकनि बिसिंगो जारा गोरैनो फुंनि दंनाय जारा बेलायखोनो टेलेन्टेड राइट दङ लेखा फरायना मुसुमानि हयतो फरायगानि सुजुग माइया रां फैसा गोरैनि बागै अमहाय बर' रुनो तै दुलै याक रमै ससागै तलां थागै कुजु पार खायमानि हिस्ट्री आनि थानिबो गोबां मानु दङ आं नुक दङ हायनि बागैनो नायनाय खांखे बैनि जे एनि जदि वर्ल्ड कम्पेयार खायना थांखांखे कोनो একটা रिलिजियन बाय कम्पेयार खायना थांखांखे सबसे आं नुगु बेस्ट रिलिजियन ओंखा आनी जे खास हागाय जानी खानी मते आं ख्रिस्टियान कमिउनिटी सबसे बेस्ट रिलिजियस काइसा अर्गेनाइजेशन आं माबान सगो हायनि बागै आं बेलायखौनो तिनि कपाल गाहाम और तिनि फाइगै माजा थाइमानि बागै निरग आनो अनार खायखा फेलिसिटेशन खाय संजा हायनि बागै आं बेलायखौनो कपाल गाहाम बोसकांरगो सामों खायगानि खांखे आनी तरफ থেকে आं जे मासाक जरातै निरगनि जदि कोनो रिक्वेस्ट दंखा কোনো একটা চুবা মুং নাংখাংखे অবভিয়াসলি आं निरगनो खाक वारबाय लाम सकनाय निरगनि चुबा मुं निरग नांखांखे आं अबभियासलि आं रेडि दङ जे मासाक जरातै आं खाबाय फाबाय बोसाकबाय किसा मिसा फाइनान्शियली चुबा दंखांखे आं चुबागानि बागै रेडि दं सायखलांनाय हायफान आं धर्म निरसा मुनो तैगिलां रसा माइया जे मासाक जरातै खरां गतै बाय सामाबा खरां कप्रानले तै दे हबा तै रमाइया हायसि सनले सोनो तै दे हबा तै मैया हायसि बसिनि खामाइया सोनो जागा सोनो तंनाय आइ बानि खरां गतै लेंगिया कप्रा बायफोनो रसा गानां चाइ तंनाय ओंखे आनि कक सामोनि बो स्पीच और जागानो मससिनाय सिनि सारै गाहाम दिनै दैसा लेक नाहि खागालाय मानिसि आं सावफायनि दानि खेब फंनिसिमि नयतानिसिमि नखाय थांमानि रतनपुर बेलुनिया गे लामा ब्लेक हाचालनि रक जत सिबो 6 तारिखो पहिलानिसिमि काइसानो प्रग्राम नारक मानि अमनो अफिस पायै और सारै फायनाय होनो गे चिनि एमडीसी देबजित त्रिपुरा आईएस इनग्रेशन खायनायफो नोंजे फामा फायनाय गे आं एक प्रग्राम काबार खायमि यांनाय गे बरक दैसा प्रग्राम दायति खायखा एं सलानाय जा गे बबाय गसि पेखा ओ सगांगो महारानीपुर थांफ्रो हाय ते गायसा प्रग्राम साजा फिलांखा र हद्राय तेलेमरा हद्राय प्रग्राम नाय फायदि हने माने बागै आं ब्लेक खातंखा दिनै और सक फायै तैबो खातंखा निरक बाय खाकफोर बाय लाम सकजाक माने बागै दिनै JCT ने प्रग्राम चिनि MLA ब्रमगनां पाथानलाल सामानि हायनो आं ब्लेक खातंहा निरकबो खाकफोर बाय लाम सकमानि बागै अमहाय प्रग्राम
जों आसो डिसिप्लिन प्रग्राम बेलाय सोलोंजानाय दङ अमा ख्रिस्टान रौनि थानायावनो अमहाय दङ डिसिप्लिन कायसा प्रग्राम जों नगो दिनै जमातिया कैथोलिक नि इंगै जे प्रग्राम खायमानि दिनै दफानो साबनानि बागै कायसा रिलिजन न पयतो खायै दिनै कम्युनिटी न तैबो क्राक खायनानि हनै चाबमानि बागै जे अमनि अर्गेनाइजेशन दंनायनो आं बिलाय बिलाय खे खा काहाम तै हामदोंमा रौ दिनै दिनै MLA बो साव फाइखा बनबो हामबाय तैबो अरनि JCT JCYT जत डिजाइनेटेड पार्सन दंनो लीडर दंनो खा काहाम याफार लाई थांफानो हैप्पी क्रिसमास माहासने जेहेतु क्रिसमास लाई थांफायहा क्रिसमास निबो निरावनो हामदोंमा याफार तैबो बिसि गताल निबो हामदोंमा मा याफार अमा अर्गेनाइजेशन तैबो काहाम उन्थों दिनै जमातिया कम्युनिटी निनो तैबो कक काहाम तैबो बेरि माथों जों कक काहाम ला काहाम फुनोवै दिनै दफानो तैबो कुसुक ति सामालांथों जों अ जागा गोबांमा दिनै वानसुंथाइ दङ निरनि थाने आं रेसपन्सिबिलिटि होनै वानसौगो निरक दफानि सामंगो तैबो कुसुक ति सानानि रेसपन्सिबिलिटि नानाय बाक्सा बुसियाराव धर्मनि बागै रिलिजियननि बागै ताक प्रभुक खाय दङ आं कयनानि मोसौगो बख्रक तामि हिंदी जे बरक साय दंथों ख्रिस्टान न हंके ST सार्टिफिकेट तानाय हनै जेसफोर साथों मकुनु दिन पसिबल या जोंनि कायसे इन्डियानि कन्स्टिट्यूशन न सुइजाक दङ सेकुलार कान्ट्री अ जागा बरक जोंनो सुदु डिवाइड खायनो बागैसि स्पेशली जारा ख्रिस्टान तनायनो बख्रक मिहिरवनि बागैसि इंखे आं कयनानि मोसौ स्पेशली जोंनि ताबा जमाते कैथोलिक संनो कयनानि मोसौ जोंनि नेक्स्ट जेनेरेशन तंनाय जोंनि जुबक तंनाय रंनो काहाम के जों बुजौलायनि नांनाय सालायनि नांनाय जे अमहायनो बख्रक तामि हिंदी होनो जे बख्रक मिहिनाय र अमहायके कक साइ दंफोनो बरनो लगे र खांके उंया खानाय तानि हिंखांके आं और जागा सानि मोसौबो जे बरनि वानसु मुंबाय ख्रिस्टान रंनो ST नि तावै र खांके बर वानसौगो ओ नन ख्रिस्टान र अ जागावो फेसिलिटी मानाय होनो एक्चुअली हाया बिसिंति बरनो दागेनाय दङ जे जोंनि ति प्रासारनो खागनानि बागै बाइके खागनाय सपोज न ताबो ST रिजर्वेशन 32% बा 31% दिनै आरो ख्रिस्टान तावै र खांके ST नि परसेंटेज कमेवै फैनाय 18% फांतनाय ताबो सपोज नि 31 नि 18% फैनाय इंगे बरके वानसौगो ओ ताबोनि हाय 31% न तंनाय होनो आसले अमहाय तंलाक आगे मणिपुर रगो ST दङ आफ्रो 42% का फुत्रिफ्राव दिनै मणिपुरी रगनो ST खालि आं थांपाया मणिपुर जों 32% नों थांखा दिनै ख्रिस्टान न खा हिंके 18% बा 17% न सफैफैनाय जारा डिमान्ड खाय दंनाय र बर बैबाय चुकलि रजामन न बुसियानि बाङैनो अमाहायके डिमान्ड खायो जे ख्रिस्टान न ST नि ताइ र हांके जे रिजर्वेशन दं माने जब रिजर्वेशन अंथों एसेम्बली रिजर्वेशन अंथों जेकुनु रिजर्वेशन कमी फैनाय अमसों बुसिलायनि नां आर बुसिरनि बागै कक सालायथाय दङ स्पेशली ताबो ख्रिस्टान तंनाय रनि बिसिङनो जे लामा काहाम बाय हिङै सामं काहाम बाय हिङै कक काहाम बाय बेरै दंमानि न तैबो काहाम खे मापिरनाय गे बनतयै बख्रक मेहिजानाय बकरै तानि के अमहाय बरक आगेबो जों न फायखा जेनेति प्रसाद दफा न बाहायके सोकलगनाय बनि बाङै बैनि चुकलि बाय सामं खायमानि गाग अरो
tei bono o bishoy no tei kok sani musulia sanani nangjak ya hai bungjago nironi organization tei bo krak mungthung tei bo yapri kaham sewi malang thung jisuni hamare mawai tei bo dofano bwskango tei malang thung tabongni hai tong kesang ni bising tei bo kok kaham lam kahano bino sawi malang thung dini 7th annual conference o conference ni bising tei especially kobokmani bang hai ni hai hambai maya faru belai khatungkha nirni organization ano kobokmani bagai financial chini MLA saman no serengmani hai engjak pai haji boblai nangmani kok sakha belai khatungjani kok sakha जों जत organization no जों chini edition ni bkhak tei bo जों chubasu khlaio thanai bosoro bo কয়েকটা খ্রিস্টান organization no जों chubakha jodio chini jomatia Catholic Association ba Catholic of Tifrani engwei kuno chini edition ro sanjakmani bo gurikho haipano edition ya personal phano financial logo आं बेहायनो जोंनि MLA सामानि हाय सुबानानि बागै सागथारनाय गे दानि के जों बाय जों तैबो रिलेशन सम्पर्क तैबो गाहाम मानारनाय फाइनान्सियल जों बयनावबो मा फुनुंनाय हमनि हाय जोंनि स्पेशली जमातिया कमिउनिटियाव जों नोबो बैनिसाय अंक्लाव असलय दं जों कताल बिसिनि बिसिंतै कताल वान समung मा तबनाय कताल वान समung तबवै कताल याप्रि मासेनाय आगि जे जों साव साया माने हाव हाया सालायमानि रचिनि बोखावो जे तामोसनाय खरकसाते खरकसानो हाया सालायमानि र थुं पक थांलायनाय आरचिनि जे सामung साया ngui फाइमानि जतनो सागो हयतो सामung saya tangjagoi phaikha mane situ tui phano angkha siatu tui phano angkha ba bai bai dage jagoi pha angkha boini musuk tui pha angkha omhairok samung saya angui phaimani rokno जों दिनै बिसि कतालनि सिमि जों कताल खेवान सबoi omhai samung saya rok tanglalia hनै saksano wan सबoi bwskango samung ma khailaine saksano day to day bahake जों improve खालायमानाय बसकां आगौ लायबानि बागै बनो बोसों स्पेशली जोंनि जुबक रक बैनि जाति रकनो जों नोबो बर अनेक माने जुबक रक डेभलप होय थांखा बरनि मेन्टेलि ब्लै एडभान्स होय थांखा जों दानि उमाया जोंनि माने वान सौ मोनबाय जों वान सौयानि बांसि माने जे प्रफोरनो जों वान सौयनाय जे जोंबो उमावो होनो ताबो माने जारा इकोनॉमिक्स रौनि कग उंबो बरक साबो पहिलावा साकसासि गोनांहि बख्रवसि मावा सग्रानायफो बनि परेचि नों गोनां चामानायफो गोनां चावनि ओइबो गे जों आगिनि सिमिसि बिख्रा गे जों बिख्रा हि वासक दंबो वाइसपानो चिनि जीवनो ताबकसि जरा जों माने गोनां जानाय करोड़पति होननाय बिलियनियार मिलियनियार होननाय अमहाय जों वान सौयानि बाङै चिनि कमिउनिटियावबो गोनांबो मालिया ओङो गे बर'नि थियरि हायके जोंबो ताबाव एटलिस्ट चिनि समाज चिनि दफानो जों बाहायके तैबो यूनाइटेडलि बाहायके तैबो माने बसकांबो एडभान्स खेतलांमानाय अम जों वान सौयसि मानागरना गे बिसि कताल निसिमि जों ताबाव साकसांनो इमप्रुभ खायै जों चिनि तांनिरनि जमातिया कैथलिक अफ तिफ्रानि ओङैबो हायनो जों कायसा स्लाइमों तबनाय होनै अर्गानाइजेशनाव बहायनो तैसा वान सप वै ज्रायरनो दागे थों होनै आं कयनानि मुसुबो ओंखाय आं तै कक सालिया JCT JCYT आयग्लक थों तैबो दफानि बाङै काहाम खेसामों तांमालांथों जतन हामबाय खुलुमबाय।